स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सा 7 सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सा 7 गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव जाथायनि सायाव संदानगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सा 7 सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सा 7 गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव जाथायनि सायाव संदानगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सा 7 सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सा 7 गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव जाथायनि सायाव संदानगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सा 7 सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सा 7 गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव जाथायनि सायाव संदानगासिनो दं।
खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सास्नि सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सास्नि गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव जाथायनि सायाव संदानगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बे समाव देरादुननि मोनसे नखराव नखरसेयैनो जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव मोनसे गेदेर रादाब होनो आवगायदों। पांचकुलानि सेक्टर 27 आव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव देरादुननि मोनसे नखरनि सास्नि सोद्रोमाफोरा गंसे काराव बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नंगौ, सेक्टर 27 आव मोनसे न'नि बायजोनि लामायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनि सिङाव गासैबो गोथै शवफोरखौ बोखांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे नखरा गोथौवै माबा मोनसे दुखुआव गोग्लैना दंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना बे आगानखौ लानो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला देरादुननि थागिरि प्रवीण मित्तला गावनि नखरजों बागेश्वर धामाव खुंजानाय हनुमान कथा हाबाफारियाव बाहागो लाना पांचकुलायाव फैदोंमोन। हाबाफारि जोबनायनि उनाव बिथांमोना देरादुन थांफिननाय समाव नखरसेयैनो बिस लोंना गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगानखौ लादोंमोन। जिउ फोजोबनायनि गेजेराव 42 बोसोर बैसोनि प्रवीण मित्तल, देरादुननि थागिरि, बिथांनि बिमा-बिफा, बिथांनि बिसि आरो सानै फिसाजोफोर आरो सासे फिसाज्ला गथ'फोर दंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जाथाय जायगानिफ्राय गंसे सुइसाइड नटबो बोखांनो हादों आरो जिउ फोजोबना लानाय गासै सास्नि गोथै शवफोरखौ जायगानिनो गावारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। लोगोसे पुलिस आरो माखासे बिफानगिरिफोरा बे समाव